रियानो बुंलाय 2 + 3 मा जायोबा गोख्रै जायासै केन्सेल 4 + 2 मा जायोबा 8 जायासै 3 + 5 मा जायोबा केन्सेल नरिता 4 + 5 9 बरिया खालामना हो जयप्रकाश 6 + 2 जायासै मनीषा 3 + 4 Bah, Manisa खालामना हो नन्दिता दे मनीषा दो हाबाय नामा नन्दिता बेक जा प्लिज आबा नोंसोरो आरोबो मेलेमखौ बाहायनांगोन जोङो ना अयभाग खालामनांगोन अब्लानो हागोन आबा दे दायो नेक्स्ट एबारनिया जागोन माइनास दे रिया मने 6 - 2 मा जायोबा गोख्रै बुं गोख्रै केन्सेल 5 - 1 मा जायोबा 4 बरिया खालामना हो भैरब 7 - 2 मा जायो 5 बरिया खालामना हो नन्दिता 9 - 4 बा खालामना हो दा हाबाय माथो होमबा ना जों हाया होननानै थानना जों गासै नङा गासै जों गोरोन्थि जागोन जेबो नङा नाथाय गोरोन्थिनि गेजेरजों जों सोलोंनो हानांगोन नङा होमबा रिमि भैरब 4 जों मा इन्टु खालामबा 16 मोनो 4 जों मा सानजाबा 16 मोनो 3 बरिया खालामना हो नन्दिता 4 जों मा सानजाबा 12 मोनो 4 जों मा इन्टु खालामबा बरिया खालामना हो जयप्रकाश 5 जों मा इन्टु खालामबा 25 मोनो गोख्रै केन्सेल 5 बरिया नन्दिता खालामना हो मनीषा 6 जों मा अनजिमा सानजाबा 0 मोनो 6 दे सोर बुंनो हागोन बिदिबा केन्सेल जाबाय 6 नङा सोर बुंनो हागोन 6 जों मा इन्टु खालामबा 0 मोनो नन्दिता बुं 6 जों बा खालामना हो 0 इन्टु खालामबा 0 बा 0 जों जायखिजाया नाम्बारखौ इन्टु खालामबासो जों मा मोनो बा 0 मोनो 6 जों 6 इन्टु खालामबा मा मोनो बुंनाय नोंसोरो 36 सो मोनलाय ना होमबा 0 मोन नामा 0 बा बियो 6 into 0 जागोनलाय बरिया दे बयखौबो साबायखर बाहागो लानायनि थाखाय बयबो गासै आखाइजों आखाइ हेन्डसेक लादो हाक खालामदो दे लादो हाक खालामदो दे बरिया गोख्रै गोख्रै दे बरिया नांबाय दे नोंसोरो दे जाबाय दे थांदो